मोनसे राजखान्थिनि खौरां 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थिनि फिथाइखौ मेनि 4 खालाराव फोसावबाय। बेनिनो भारतीय जनता पार्टीआ मोन 82 मासि देरहानो हाबाय आरो बिटिसिआव बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टआ मोन 10 देरहानो हाबाय। नाथाय प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआ मोनसेबो देरहानो हायासै, बिग 0 जाबाय। प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोनि बिजाथिनि फिथाइया बिटिसिआव सोमलि बिफांनि फिथाइनि थुला बायदि बिरग'लांनाय बायदि बिरग'लांजोबबाय एबा बिग 0 जाबाय। आसाम बिधान सभा बिसायख'थिनि फिथाइखौ 4 मे खालाराव फोसावनाय बायदियै गासै 126 मासिनि गेजेराव एनडिएनि दखलाव 102 मासि मोननो हाबाय। बेराफारसेथिं बिटिसिनि सिङाव थानाय 3 नं क'क्राझार बियाबाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारीनि बिसि शिउली महिलारीआ गासै 74,816 भट मोननानै देरहानो हाबाय। नाथाय UPPLनि बिजाथि लरेन्स इस्लारिया 35,183 भट मोननो हादों एबा UPPLनि बिजाथिया 39,633 मार्जिनाव जेनबाय। क'क्राझार ST आसाम बिधान सभा बियाबनि BPF दोलोनि बिजाथि मुस्रिमा शिउली महिलारीआ गासै 74,816 भट मोननानै देरहाबाय। बिटिसिआव गासै मोन 15 मासि दं। बेनिनो BPF दोलोनि बिजाथिया सा 10 देरहानो हादों, BJPआ सा 4 आरो कंग्रेसआ सा 1 देरहानो हादों। नाथाय प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोनि बिजाथिया बिग 0 आव जाबाय।